क्या बम्बई है? पहले तुम बोला था दिल्ली का। हाँ जी दिल्ली का। क्या अभी बम्बई भी बोला है? झूठ क्यों बोल रहा है? एक बार दिल्ली, एक बार बोल रहा है मुंबई का। गामि खाथियावनो माने साहा खनद्रा फैदोंमोन आरोखि ना। ओमफ्राय ओरैबायदि जादों माने घटनाया जेब्ला गामियाव हाबफैयो आरो ना साहा खनद्राया अब्ला गामिनि सेंग्राफोरा मोनथिबाय थर मोनबाय। फोरखौ जानला मोनला गेलेनो थिनहरलाबायनो नाङा आरो जानला मोनला लोगोफोरजोंबो थिनहरफालाबायनो नाङा गेलेनो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो सगन्द्रानिल' दावराव जागासिनो दङ जेरावबो। थ' ओंखायनो जायफोरा न'आव उन्दै गथ'फोर दङ एसे मोजाङै हुसियार थाबानो जाबाय। गावबा गावनि गथ'फोरखौ नोजोर होनानै लाखिबाय थाब्लानो जाबाय। थ' बेनि सोमोन्दै बलराम बसुमतारी आरो लाफादुगा ब्रादारा फंनैसो बाथ्रा बुंदों आरो बबेयाव जादों जाथाया बिथांमोना बुंनानै होदों। थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। गाँव कौन सा है आपका? गाँव जी सिवनी से अंदर पड़ता जी हमारा खरगा खेला। एक ही कौन सा स्टेट है? ये हमारा सिवनी पड़ता जी है। थ' बेनि सोमोन्दै आरो दाखालि बावैसो सनितपुरथिं थ' बेनि सोमोन्दै बलराम बसुमतारी आरो लाफादुगा आदाया फंनैसो बाथ्रा बुंदों सगन्द्रानि सोमोन्दै सागन्द्रानि सोमोन्दै। थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायलांदो आरो बबेयाव दासान्दि सगन्द्रानि दावराव जागासिनो दङ नोंथांमोना नायलांदो। बबेयाव सगन्द्रानि दावराव जागासिनो दङ। क्या बम्बई है? पहले तुम बोला था दिल्ली का। हाँ जी दिल्ली का। क्या अभी बम्बई भी बोला है? झूठ क्यों बोल रहा है? एक बार दिल्ली, एक बार बोल रहा है मुंबई का। ऐसा झूठ बोलेगा ना तो आपको लोग मारेगा, ठीक है ना? क्या जो भी हो आप सच बताओ। हमारा उम्र हो गया सड़ने लगे जी। सड़ने लगे जी? तुम झूठ बोला है तुम। नहीं जी हमारा इधर किस लिए है आप? जी फसल खाने को करवाने के लिए रहता है। कौन है आपके साथ इधर फसल बाड़ी? आपका कोई रिश्तेदार है क्या? नहीं जी थोड़ी थोड़ी मिले। फिर कौन रखेगा आपको इधर काम करने को खेती बाड़ी का? हाँ पहचान के थोड़ी कौन पहचानता है आपको? इतना दूर कोई नंबर है क्या आपका? रिश्तेदार वाला का नंबर है क्या? कांटेक्ट नंबर नहीं है। तो आपका पेशेंट वाला कौन है इधर आसाम में? आप अकेला है फिर बोल रहे हैं इधर पेशेंट वाला है, रिश्तेदार है, खेती बाड़ी करने को आ रहा है। थोड़ा पीछे रह गया हूँ। पीछे रह गया। तुम झूठ बोला है, तुमको मारेगा अभी, सिर काटेगा तुमको। झूठ क्यों बोल रहे हैं? ना दे माने घटनाया ओरैबायदि जादों नै मैया थांनाय मोनायावसो जों गामि खाथियावनो माने साहा खनद्रा फैदोंमोन आरोखि ना। ओमफ्राय ओरैबायदि जादों माने घटनाया जेब्ला गामियाव हाबफैयो आरो ना साहा खनद्राया अब्ला गामिनि सेंग्राफोरा मोनथिबाय थर मोनबाय। ओमफ्राय हमबाय आरोखि ना। हमनानै माबा सोंबाय बिदिनो बबेनिफ्राय फैदों, मा जायगानि, बबे गामिनि। ओमफ्रायथ' बे मोनसेबो मोजां खोथा खोन्थाखाया आरो ना, गासिबो नंखाय गोजाखा। एखनब्ला बुङो मुम्बाइनिफ्राय फैदों, एखनब्ला बुङो दिल्लीनिफ्राय फैदों। उल्थां फाल्थां थगायबाय थायो आरोखि ना। थ' बिनिखायनो नोंथांमोनाबो साबधान जादों आदैमोन। जायफोरा गथ' उन्दै उन्दै खुदियाफोर दङ बिसोरा बिराद गोनांथि आरो ना बे भिडिअआ नायनो। थ' जियानो जादोंमोन नै दाखालिबो सानथामसो आगोलाव सनितपुर डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि मोनसे घटना जादों आदैमोन। दाबसे गामिनिनो 7 गथ'फोर आरो ना उन्दै स्कुलाव थांदोंमोन जाहैबाय आरो ना। ओमफ्राय स्कुला 3टासोआव गदों जाहैबाय आरो ना। जेब्ला 3टासोआव स्कुला गयो अब्ला बे गथ'फ्रा गैया आरो ना। दाबसे गामिनिनो 7 गथ'। अब्ला सोरखौ हमनो बुंलाय? साहा खनद्रानि अनगायै सोर मा खालामनो बिसोरखौ? साहा खनद्राखौनो बुंखानांगोन जे मा होनदों नङा होमबा? थ' बिनिखायनो साबधान जादोंमोन। जेसेबां हागौ शेयार खालाम बे भिडिअखौ। गंसेयावनो खनसेनो 7 गथ' गोमादों। लोगोफोर बे भिडिअआ साफ्रोमबो बर' बिमा आरो बिफा बयनिबो थाखाय बे भिडिअआ न'खरावहाय उन्दै गथ'फोर दङब्ला गथ'फोरखौ जानला मोनला गेलेनो थिनहरलाबायनो नाङा आरो जानला मोनला लोगोफोरजोंबो थिनहरफालाबायनो नाङा गेलेनो। आरो स्कुल थांनाय समावबो गथ'खौ मोजाङै दोनहै आरो स्कुल छुट्टि जानाय समावबो गथ'खौ थांनानै लायबानो जाबाय, हारसिं फैहोनो नाङा। मानोना होनबा माखासे जायगानि थासारिफ्रा आबहावाफ्रा गुदुं सोलिगासिनो। खनसेनो गामि गंसेयावनो 7 गथ' गोमादों मैया 3टा बाजियावहाय। दा नागिरबाबो मोनाखै। दा गामिया जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सारियालिनि सिङाव थानाय बलामगुरि गामियावहाय गथ' 7 गोमादों। दा नागिरबाबो मोनाखै। आं मानि थाखाय बे भिडिअखौ बुंदों होनबा जाहाथे बयबो जायफ्रा न'खरावहाय उन्दै गथ' दङ बयबो एलार्ट जायो आरो गथ'फोरखौहाय जोथोनै लाखियो। जानला मोनला नागारलाबायनो नाङा गेलेनो आरो जानला मोनला लोगोफोरजोंबो थिनहरलाबायनो नाङा। मानोना होनबा नोंसोर बयबो मिथिखागौ दा बांसिन मायावहाय मानसिफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावो।
दा बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बुंदों गोबां माखासे गाज्रि मानसि हाबना दङ जायगा जायगा बेनिखायनो एलार्ट जा बयबो आरो गामिनि मानसिफ्राबो एलार्ट जा जाहाथे सिनाय मोनै मानसिफोरखौ एसे थाल लायो दे लोगोफोर आरो भिडिअखौ बयबो शेयार खालामबानो जाबाय नायनानै ओरैनो दाथा जाहाथे बयबो एलार्ट जायो भिडिअखौ नुहैनानै आरो जिथुनाखि गथ' गोमादों बिनि फाइनाल